माइसो सुसानि माइदुल न बागै सामानि मुइसो सुसानि मुइ न बागै सामानि मोनाय नन आंले पगैदे मानि नखा सुमते मा हाय आंग्रा कुसुम हाय आसोदे मोखां सुमते मोनाय आं सायावै नन सारिनाय आं नुयावै नन नोंरिनाय खाता कयदि ओ मोनाय बयनि सित्रा खाख्लु बुबार फानो नों आनि थानिले रांसानो खुम्बार नों बयनि थानि मोनाम फानो आंले मुतुम जागो खुम्पुय बुबार हाय नन हाबानि फायै गादियो मा थांते खा आसोदि निनि खा कयते खा मोनाय आंबो सायमानो नोंले लेंजाखा रोसामुं रक बांला ककबाय आगेरो खानामानि चिरदिने तुमि जे आमार हिनै आंबो आबहाय दंना मुसुंगो नोंबाय थैहासाक कनै।